Hello guys, welcome back to RSP Vlog YouTube channel. Dayo जों सिला पास सफैबायलै बिराद गुसु जायगाया नै उनाव जेबोखौनो नुवा खुवा दा जों दंफैयो 13.700 feet गोजौआव बिराद अक्सिजेन खम बांद्राय रायलायबाय थानोबो हाया हां थोनो मोनो फार्स्ट फैजेननाय समाव आरोना लासै एगजिस्ट जालांनायनिफ्राय बिराद गुसु बिथिंजाय बिथिं थांनांगोनथ' आं जि मोजां बिबार बारना दं नै हाजोआव ओमफ्राय नै बेयाव बुद्धनि मोनसे मन्दिर बानायनानै दोनदों लामा जिङावनो नैबेखौनो सिला लेक बुङो आसरित एसेबां गोजौआव बोरै दै जमा जाना दङ ओमफ्राय बरफ गोलैनाय समावथ' बेयाव पुरा बरफानो बरफ जानानै थाजोबो सिला लेकआव 10 मिनिटसो थाथ'नानै जों दावखोबावबाय तुआं फारसे फैबाय थानाय समावनो मोनसे दै बाज्रुम नुदों नोंथांमोनखौबो दिन्थिनि माबायदि आं मोनसे खोथाल' सानबाय थायो इसां गोजौनिफ्राय बहानिफ्राय फैदो बे दैया बिराद नायहैनो गोसो जायो माने थांनो हानायमोनबा नायहैगौमोन सानो आरोना नाथाय थांनायनि लामायानो गैया इसां गोजौनिफ्राय बहानिफ्राय फैयो दैया बेखौल' सानबाय थायो आं बे दै बाज्रुमनि सेरावनो हटेल दंमोन बेयावनो जों माबा माबि जानानै ओंखारबोलायबाय जोङो गोजौ फारसे नायलांबाय नोंथांमोना नै लोगोफोरजों दायो जसवानगढ़ वार मेम'रियेलाव दंफैयो बिनि मोनसे हिस्ट्रि दङ जेब्ला 1962 मायथाइयाव इन्डिया आरो चाइनाजों माबा दावहा जादोंमोन बे समनिनो नोंथांमोननो दिन्थिलांनि लोगोसे आं जिखिनि मिथिगौ बेखिनिखौ खोन्थालांनो नैबे बाबा जसवान सिंह रावतनि खाम्फा 1962 मायथाइयाव जेब्लाना चीन आरो भारतनि दावहा जादोंमोन अब्ला फर्ट गढ़वाल राइफलनि सासे भारतनि राइफलमेन जसवान सिंह रावतआ हारसिंनो सानथाम हरथाम दावहा नांनानै बे जायगायावनो 300नि बारा चीननि सेना फोजोबदोंमोन आरो दासिमबो बे जायगायाव बिथांनि आत्माया हर सान डिउटि होबाय थायो होननानै बेयाव थानाय सेनाफोरा बुङो बेयाव बाबा जसवान सिंह रावतनि मुङाव मन्दिर मोनसे दं आरो आं दा जि जायगायाव बाबा जसवान सिंह रावतआ हाबना चीननि सेनाफोरखौ फोजोबदोंमोन बेफोर बांगारफोरखौबो नोंसोरनो दिन्थिगोन दायो नोंथांमोनखौ दिन्थिनि आं बाबानि नामाव जि मन्दिर बानायना दोनदों बे मन्दिरनि सिङाव थांनानै नैबे नुबाय थानायानो जाबाय बाबा जसवान सिंह रावतनि मुङाव बानायनाय मन्दिरा फैदो बिदिब्ला सिङाव थांनानै नायनि नोंथांमोना बिथिंजाय फैबाथाय बेयाव हाबलांनो दाबाव नै बिथिंनाय बाबा जसवान सिंह रावतनि मुङाव बिनि थाखाय बिसना दं ब्लेंकेट दं स्लिपिं बेग दं आरो बिसनानि सायाव फट' गांनै दं बेनिफ्राय सिङावहाय जन्था जरानै दं सेन्देल दं ओमफ्राय जन्था पालिस खालामनाय ओमफ्राय बाक्सा गंसे दङ माने बियो डिउटिनिफ्राय फैनानै बेयाव रेस्ट खालामफैलायनो आरो सानफ्रोमबो बिनि जन्था पलिस बिसनाफोरखौ साफा खालामबाय थायो बिसोरनि भारतनि सेनाफोरा सानफ्रोमबो बेखौ साखोन सिखोन खालामबाय थायो आरो नोंथांमोना नायनो हागोन नैबे नुनाय खाम्फाखौ चीन हादरासो हरनायलायनो सना बायदि
बेयाव सावगारिजों लोगोसे माखासे हिस्ट्रिफोर लिरनानै दोनदों, नोंथांमोना फरायोबा फरायना लानो हागोन। आरो दावहा जानाय समाव बाबा जसवंत सिंह रावतजों लोगोसे आरो खानै लोगो दंबावोमोन। बिसोर गासै खाथाममोन। खानैया बिखौ कभार होबाय थानायावनो गुलि नांनानै सिगाङावनो थैग्रोयो। बिनिनो सासेनि नामा लान्स नायक तिलक सिंह नागी, ओमफ्राय सासे जसवंत सिंह रावत आरो सासेनि मुङा राइफलमेन गपाल सिंह गुसाई। दायो आं नोंथांमोनखौ दिन्थिगोन बांकारफोरखौ जेराव बाबा जसवंत सिंह रावतआ हाबनानै दावहाखौ नांदोंमोन। बिथिंजाय बाङाय गोजौआव थांनांगोन। नोंथांमोना नायबाय था भिडिअआ जोबजासिम। जेब्ला 1962 मायथाइयाव दावहाया जादोंमोन, बेफोर बांकारावनो हाबनानै दावहाखौ नांदोंमोन। दानि दिनाव बांकारफोरा गोदोनि बायदि गैला आरोना। हा गोलै गोजौनिफ्राय फबजाजोब्बाय। गोदोलायनो मोनसे बांकारनिफ्रायनो गासिबो बांकारसिम थांग्रा लामा दंमोनलायनो आरोना। बे दावहानि समाव बाबा जसवंत सिंह रावतआ मा खालामदोंमोननो, गासैबो बांकाराव गंसे राइफल दोनना बे बांकारनिफ्राय बै बांकाराव हाबै लागातार फायार खालामबाय थादोंमोनलायनो आरोना। मोनसे समाव चीन सेनानिनो लाइट मेसिन गान मोनसे लानो हायो आरो बे मेसिन गानजोंनो गोबां चीननि सेनाफोरखौ गावथारनो हायो आरोना बाबा जसवंत सिंह रावतआ। बिनि सानै लोगो लान्स नायक तिलक सिंह नागी आरो राइफलमेन गपाल सिंह गुसाई ना मामोन? राइफलमेन गपाल सिंह गुसाई बिथांमोनाथ' साननै सिगांनो बिखौ कभार फायार होबाय थानायावनो जिउ जोबनानै थायो। बेनि उनावसो बिथाङा सानथाम हरथाम दावहा नांनानै 300नि बारा चीन सेनाफोरखौ बुथारदोंमोन आरोना। ओमफ्राय जोबनायावसो मिथिनानै बियो हारसिं दं होननानै चीननि सेनाफोरा आवग्रिनानै बिथांखौ जिउ फोजोबफैयो आरोना। बै नुहुरनाय न'आवनो दंफां फांसे दं, बे दंफां फांसेनि सिङावनो बिथांनि जिउखौ फोजोबो। आं नोंखौ थांनानै दिन्थिहैबाय दं बेनि सिङावबो, नोंथांमोना नायलांबाय था। बै नुहुरनाय न'आनो जाबाय जसवंतगढ़ स्मृति स्थल। बाबा जसवंत सिंहखौ जोबनायाव बे जायगायावनो जिउ फोजोबदोंमोन। दा नोंथांमोनखौ दिन्थिहैनि र' आं थांनानै बिनि सिङाव। नै बांकारफोरा बेफोरनो बै गोजौआवलागै दं। आं एसेबां गोजौआवलागै थांबाय थाला। दायो आं बै न' सिङाव थांनानै नोंथांमोनखौ दिन्थिहैनि मा दङ। नैबेनो जसवंतगढ़ स्मृति स्थला। नैबे बिथांनि बै नुहुरनाय दंफाङा बिनि सिङावनो बिथांखौ जिउ फोजोबदोंमोन। बेखौ बिथांमोना दासिमबो मोजाङै दोनबाय दङ। ओमफ्राय नै बिसोरनो जसवंत सिंहजों लोगोसे सानै लोगोफोरा बिसोरनोमोन। बिथांमोनखौ जोबनायाव भारत हादरा वीर चक्र बिमुं होयो साथामखौबो। ओमफ्राय नैबेनो जसवंत सिंह रावतनि आखायाव थानाय मेसिन गाना। दावहा जानाय समाव बे मेसिन गानजोंनो गोबां चीननि सेनाफोरखौ बुथारदोंमोन जसवंत सिंह रावतआ। ओमफ्राय नैबेयाव बिनि ट्रफि दं, ओमफ्राय बे नेम टेग दं, बायदिसिना आस्थाम, हुसेल, सेन्ट कल। बेनिफ्राय नैबे बिनि रेंकआबो बारायबाय थायो। आगोलाव बियो राइफलमेनमोन, दा रेंकआ बारि मोनथाम हाथरखि मोनबाय। केप्टेन ना मा बुङोथाय? केप्टेनानो जागोन। दा बेसिम मोनफैबाय। ओमफ्राय नैबेयावबो जसवंत सिंह रावतनि गाननाय जोमनाय, बिनि ड्रेस दं, टफि दं, बेनिफ्राय गांनैसो लाइजाम दं, ओमफ्राय बिथिंजाय बिनि बेल्ट। माने सासे आर्मिनो मा नांगौ गासिबो बेयावनो दंजोबो। जसवंत सिंह रावतनि आत्माया दासिमबो भारत हादरनि थाखाय डिउटि होबाय थायोलायनो आरो। मायबा जानो गोनांब्ला भारत हादरनि सेनाफोरनि सिमाङाव फैनानै आगोलावनो बुंफैयोलायनो। बेखौ नोंथांमोना मानियो ना मानिया मिथिया, नाथाय दासिमबो बिसोरो बेखौनो मानिबाय थायो। आंबो एसेबां मोजां मिन्थिजोबा बिनि हिस्ट्रिखौ। आं जिखिनि रोंगौ बेखिनिखौ नोंथांमोननो खोन्थाबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय।
आरो नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। दायो जों बेनिफ्राय थांसै। जों थांगोन डाइरेक्ट टुआंआव। बेनि उनाव मा दिन्थिनो हाबावो नोंथांमोनखौ दिन्थिलांनोसै। जोङो ओंखारबोबाय बेनिफ्राय आरो दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। आंनि बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो आरो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। दा दिनैनि थाखाय बाय बाय।